Halo everyone, गासिबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ गासिबो बरायनाय थाबाय आरोना। स' दिनैहाय आङो मोनसे जायगायाव थांदों आरोना, थांगासिनो दङ। थ' बेखौनो नोंथांमोननो आं मा खालामो आं शेयार खालामनो होननानैहाय भिडिअखौहाय लानाय जादों आरोना। जेसे हायो नायलांबाय थादों आरोना नोंथांमोना आं शेयार खालामलांबाय थागोन। मा खालामो आङो, मा मावो दिनैहाय फुरा माने दखानबो होआखै आरोना। दखान होआलासिनो मोनसे खामानि मावनो थांगासिनो आरोना आङो ओरैनो। थ' बेखौनो शेयार खालामनानै भिडिअखौहाय लानाय जादों आरोना। जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। फुराने जों फैयैहाय नै मोनफैबाय आरोना। नै बे गामिनि गिर्जा न' जोंनि इथिं थांगोन भुटान, इथिं थांगोन बिथिंबो भुटानखौनो मोनहैगोन। फुरा गामि दङ आरोना इथिंबो। साइडनिफ्राय फुरा कालार बरिया नुसिगोन गिर्जा न'। थांगासिनो आरोना जोङो बिब' बिफं सानैदोंनो। ओरैबायदि सान्दुंखा आरोना गरम। बरिया खालामनाया फुरा हाजोआ खाथि मा होनो नोङो, मा होनगोन खिथालाय। माने फुरा भुटान खाथियाव थांगासिनो आरोना जोङो। देग्ला जों मा होनदों भुटानाव मा होनदों जोङो देलाय होनदो भुटानाव थांगौमोन। हाय होनलाय देलाय आखाइजों हाय होनो रोखोम जाम्बायालागिसो। फुरा गामि गोनजा आरोना। थालिर लायै फुरा माइ हानो हायदों आरोना आङो। माने बहुत बोसोर जाबाय आरोना माइ हायाखै। इसे जा टेक्ला दांदों होगासिनो। गोथाव ना गोथाव नङा टेक्ला थालिदालाय गोथाव। जिङाव इसां जिङाव थाबाय नाङा, सिदा थाबाय। दुब्लि बारिथिं दुब्लिखौबो सिनाया माथिं नै बैनो भुटाना। नै बेनो आरोना फुरा नैबे भुटान सब फरेस्टफोर थायो आरोना बेयाव सिमा बेनो। नैबे दुब्लिनिफ्रायनो आरोना बे गोजौआ भुटान ना। टेक्ला जों भुटानाव मोनफैबाय। फुरा थांगासिनो आरोना जोङो टेक्ला दांदों नै ना टेक्ला दुब्लि गेजेराव। माने बहुत बोसोर जाबाय आरोना माइ हायाखै। ओमफ्राय दिनै ट्राइ नायनो नागिरदों आरोना हानो थाखाय। हानो नायगोन आरोना। आनैमोन हादों खिन्थु आं हानो होननानै हायथाराखै। नायनोसै ट्राइ नायनोसै हानोसै आरो। माने बहुत लकडाउननि सिगांनो हादोंमोन आरोना। ओमफ्रायथ' आं जेबो बेफोरबायदि माइ दुब्लिनि खामानि मावनाय जाथ'वाखैमोन आरोना दखाननि थाखायनो, दखानाव थानाय मानायहाय। थ' दिनैहाय माने ओरैनो दसे हानो होननानै फैदों आरोना। दा जों थांगासिनो दुब्लिथिं। नै फुरा जों भुटानाव मोनफैखाबाय। बेनो भुटान आरोना। नै हाजोआ फुरा भुटान सिमासेखा। टेक्ला दांहांबाय हानोसै। हाय थाबायनो हागोन ना हाया नोंलाय दुब्लियावलाय? हायो हायाबाथाय आं बामा दे। हागोन ना? एसे हायदो लामा मोजांथिं हाय। नै भुटाननिफ्राय फैयो आरोना बे दैया। नै फुरा सिमासेखा। आयै लामायाबा माथिं बिथिं नङालै माथिं लामाया माथिं। लामाखौनो आन्दायबाय जों दानियाबा टेक्ला दांदो। लामाया माथिंथाय लामाया इथिंसो दांहाय दलं मानखोलांनाय नायनोहाय। थालिदा जाबावनो नांजाबावनो गोथाव मोनाखैदां बोरैबा माहाय बोरैबा जालायदो। थु लामा सिनाया दे। थ' अबेथिं नाहर नंगौना नङा। लामाबो सिनाया सिखाफैदो खारलांबायानो खारना गोलैगोन। थांबाय थादों नै फुरा बेवहाय भुटान सिमा दङ आरोना। नै बिथिंहाय भुटान ओइथिं इण्डिया बिथिं भुटान। मथिं इण्डिया खिथिलाय इथिं भुटाना मथिं भुटाना मोजां खिथि। बिथिं भुटान न'। थ' बिथिं लामा नाहरनोसै थु। ओइलाय ओइथिं दा माइबारि माथो ओइथिंनो ओइथिं बे लामाथिं ओइ मोसौ थानायथिं थु इथिंनो दां लामाया। फुरा थांगासिनो आरोना जोङो। लामाबो सिनाया फुरा फार्स्ट टाइम हायदों आरोना बे बारिथिंहाय। दासो एबारसो देग्लाय बोसोरावहाय दिनै फार्स्ट टाइम दुब्लियाव ओंखारनाय आरोना आंनि थाखाय। नङाबाथ' दिनै दखान होआसै नालाय। ओमफ्राय ओरैनो थांसै बारियावनो होननानै माइ हानायावनो होननानै फैदों आरोना। फुरा लामा आन्दायनानै जोङो ओइ मोनसेथिंसो थांदोंमोन आरोना। ओमफ्राय दा गय बागान हाबोफिनबाय। खारना गोलैगोन फुरा लामाखौनो आन्दायखादों आरोना जोङो। माने फुरा सिदा थांखादोंमोन मिथियाना फैफेराखै। नामाय फुरा सिदा थांदोंमोन आरोना। ओमफ्राय दासो फन खालामनानै मानानै ओमफ्राय बिथिं हाबलांनांगौ होननायखाय दा बिथिं फैदो आरोना। फुरा गय बागानसो आरो। जोङो माने डाइरेक्ट थांनानै दुब्लि मोननायखाय बे दुब्लियानो होननानै बिथिं साथामहाय माइ हादोंमोन आरोना। ओमफ्राय दा बेखौनो सानदोंमोन आरोना जोङो खिन्थु बे नङा आरोना। ओमफ्राय दायो थांफिनगासिनो जोङो उल्थाहाय गिदिंनानै। थांबाय हानोसै फुरा लास्टथिं होनदोंना आरो बेयावबो आन्दायहैयोना मायो मिथिला आरोना। थांबाय हानोसै जियानो हक न' टेक्ला लामाखौनो आन्दायबाय जोङो। फुरा नै इयावसो आरोना। माइफोर जाजोब्बाय जोङो आबौ। सोर मिथिगोन दे आंनो थांनो मोनाबो संसिगौमोन।
दोहैनो मोनफायगौमोनब्रा जों बैसिम थांबाय आइया गैला थालिरखौबो जायाखै नै ओरैनो मोनसे फिउ गाहरबाय बहाबा सोंग्रा थालिर जाबाय आं एमब्रामब्रा जाजोब्बायसो दोनगौमोन आं आबौ गादाव सोना जों जाखानाय माथो सानदुं दुंदों अ इथिं थाबाय बोदो दे इथिं नाहरनो मालाय मिथिखानाय आं लाहैदोंमोन दे हादोंना नोङो थिखांनो इथिंहाय दे जाबाय अ हादोंना मेङाखै जाबाय मावनांला हायदो जाबाय दिनदो आयो सानदुं जोयोयालाय गोसा होन इथिं लादों जायाखै दे मावनो मोजां मोना सानालाय गारदो हायदो दल दल हायदो जाबाय दा जाबाय आबै मोना बिदि थाबायगोन बोरमायानो गांसो मोजां गैया अर फोजोबनाय बोरमा जादो लामब्रा जासो नै जाबाय हागासिनो जलायलायना दा जि गाहे गाहेखा आनै मेंदोंना मेङाखै मेंदोंना मेङाखै मेंदों गुसुंथार गाहे गाहेथार जनानै थिंआनै सासे आरो इथिंबो हागासिनो जनासो हानो गोनांखा जिरायनानै हाबाय हादों आरो ना पुरा गाहाय जिराय हाखादों गंबाबो प्रब्लेम लकडाउनाव कोरोना फैजानो गोग्लैनायनिफ्राय मोजां फैजाना दै तलहा बेनर कादे देनाय गमनखौ ओंखाम गोरलै मोनजागोन गान्दाजों आय' मा ना गोरलैजों खेबसेयानो हलानि ना गोरलैजों खेबसेयाव हलाबा नाखौनो गुरनो मोनाखै नाखौनो गुरनो मोनाखै जेबोखौ गुरना मोनाय आं जेखायजों बायलायलायबाय दैया रानखायनो दै रानखाबाय गाबोन गुरथ'वागोन दे रखायनो हाया मोना जानानै हाजिराफोरा ओंखाम जाहैसिगोन आरो ना हाजिरा मावग्राफ्रा दसे हाफाबाय आरो ना आंबो बुहुद बोसोरनि उनाव दिनैहाय माइ हादों ओरैबायदि गाहाय आरो ना माइयाबो ओरैबायदि जिरायनानै हानो गोनां जाखादों पुरा जिराय हाखाबाय आरो ना पुरा सान्दुं गोसाथारसो आं साथा बिहरनानै ओमफ्राय लाबाय आरो ना दसे माबा दुब्लि दब्लाय मोनसेयावहाय हाबा दब्लाय मोननै हाबाय आरो ना आं हाफानो मोननाया दब्लाय मोननै हाबाय आरो ना ओमफ्राय दब्लाय मोननै दंबावो आरो ना बे दब्लाय मोननै हाखांबाथाय जोबसिगोन ओमफ्राय न' खाथियाव दंबावो आरो ना बेसेबा बुरजा दङ होनना होनदों बारा गैया थ' दिनैनो हाजोबगोन खोमा आरो ना हानाया ओमफ्राय रोगानायाथ' न'नि आन्था रोगादोंना ओमफ्राय दा रोगानो दंबावो आरो ना न'निफ्रा रोगासिगोन ओमफ्राय हानाया थाब जोबोबा बे हाजिराफ्रा माने टाइम जासान्दि माबागोन आरो ना रोगाना होफागोनदां आरो ना टाइम जासान्दि 4टायावहाय जोबो नालाय सानसे हानाया थ' बेनो हानायाथ' दसेनो जोबखासिगोन दायो दब्लाय मोननैल'खासै दब्लाय मोननैनि उनाव ओमफ्राय न' खाथिनि दुब्लियावहाय एसे दंबावो आरो ना ओमफ्राय बेखौ हानानै रोगाफासिगोन आरो ना ओमफ्राय ओंखाम जानायनि दे दाबो सफैलायसिगोन थांग्रोबाय थांसै आरो आङो पुरा जोजोबखाबायलै आखाइया पुरा माने ससे गस्लाया हाफ ना आखायानो पुरा जोजोबखाबाय बिदि गय बारि दहायथ' पुरा उल्था आन्दायना थांखादोंमोन थ' दायो थांबाय थांसै नै गय बारिहाय पुरा नै दुब्लि गेजेराव गय माथो गयालाय गय खावना लाना फैखादों आरो ना नै गय फाथै बेयो मौसुमिनो आरो ना न' खाथिनि जों जुमब्रा दोङो जुमब्रा जागोन नोङो जुमब्रा जाया पुरा नैथिं हागासिनो माखासे जोबथारसिगोन बे दुब्लि मोनसे ओमफ्राय बै दब्लाय मोनसे दङल'सै आरो ना मोननैल'सै जिरायनानै दोङो ना ओमफ्राय जुमब्रा लगायना जानो नागिरदों आरो ना जोङो नारें जुमब्रा जों जुमब्रा होनो सोरबा नारें रबट होननानै बुङो आरो ना ओमफ्राय जों जुमब्रा होननानै बुङो थ' जानो थाखाय लादों आरो ना नै नारें जानोसै मौसुमि ब्रेङा हाबो गारायखो नालाय नोंखो कान्दुरि नोंहा नाम मोजां माले खिथाला नि नामा नामनो जाम्बिसलै लाजियो मा बुस्थु बेलाय अबे बुस्थु कमला कमला गोथाव जाबाय गोथाव ना गोथाव नङा
मजाया बेलेग जायो कबोदसेबाबो सोमलाला जालायबाय नारें जानो फैदो माबो बिदिसो मोनदों सेबाला हाजोनि सामा दैलाय आंनिया बोरैबा जादों कालारबो गैया मा गोखै jangan lu ikan apa? Bahan lu apa? Puram mai haबाय आरोना हानानै आमलाय जादों आमलाय पुरा माखासे इदि हागासिनो दसे फाला बदल हागासिनो आरोना दसे रेस्ट लानानै ओंखाम जाखांनानै मानानै रेस्ट लाबाय लायबाय ओइ नै गावसोरबो हायगासिनो lain जों हायनायखाय मा मोननो हाय नोंसोरलाय नोंनो मा जानो लेंहरो जेबोआनो गैया नङाबा जाखांसो गैला हागासिनो माखासे हादों माखासे रेस्ट लादों दिनै हानानै रोगाजोबनो ओइ माबा खनसेनो बजा गोदोर खानायबा माइ हागासिनो फाला बदल होलायगासिनो हानाया जोब्बाय लास्ट दबल बियो दे नुखौ हा दे जां हनै नुखौआबो हागासिनो मोजां मोनदों ना नुखौ हानानै मादि मोनदों मोजां मोनदों रोङोलै हानो हादों आखायाव हागोन दै बे नुखौ हानाय बे मोनथामा नुखौ हानाय खुग्लुबलायनोसै गोलोम फुगुलायबायलै बेहाथ' हनै सावरि माबा मा होनो ओंखाम गोरलै जाबाला मोनजाफाजोबनायनि बेलासिनि सावरि जाबाय जोंखौ अनबाय रे नै मेन हाजिराया बिसोरनो बिराद बासायदोंमोन नोंसोरा बासायदों जोंखौ दिनै बेलासे सहाय मोनदों आंथ' खरायगुबलायना होथारबायलै नुखुआ ओरैबायदि गाहाय न' माइयानो ओरैबायदि खानो आंथ' खरायगुबलायना जेरै माइ गायनाय बिदिनो जौनोबो रोङाखै इसाङानो न' गायनो हैनो नै नुखु हानायाव हनै नाहर ज' जाजाय ज'लै ओंखाम गोरलै जानोनो माबा फुस्लायजोबदो इसोर गासिबो ओंखाम गोरलै जानो फुस्लायजोबदो हनै माना मुनिया बेसेबां गिदिर नोलाय मा मोनखो नोंलाय मानामुनि खानोबा सोमजिना बेसो लिंनांगौ नुखुदोसो लोगो जागोनलै एबार मानामुनि खानायावबा सानैदोसो जमा लागोन जोब्बायलै नाम्बार हायदो थांसै गुमा नामायबावदो दां मोनथारलायो गुमा हा अबेदि रोगागोन मुथा खानो मोनबाला उजि आराम जायो रे हाखांजोबनायनि एबारबा मुथा रोगानाय नुखौ इदि नामलाय नोंसोरबो नायबाय थानाङा सानैया अनायदि लाना हायबाय सासे थांजोबसिगोन आब्लिसियान थांना कल हरगोन दे नोंखौ माइ थिखांना दे दानहरलाय एबारबो लाना होलांसै नै जोंना हेमा माल'नि जाबाय माइ खर' लादों ना फाफ्लियाव लादो खर' लादो खर' पुरा एबार माइ रोगानायनि बारि माइ रोगानोसै थिगसेनो उदै साजोब्बाय मेगन मोदै ओंखारजोब्बाय खर'खौनो दाब्लालाय बेयाव मालपुवा हिंसा मोनदों
रायजालायनाय मानसि मेंनायफोराव बिदि बोरा दायो माइ रोगानायनि बारि आरोना माइ रोगागासिनो गासिबो मिनिनानै सेसखाले मेगन मोदै सिदों ओंखारजोब्बाय जा फाराफारि रोगागासिनो दिनैनो माने सेस्था खालामदों आरोना रोगाजोबनो थाखाय खैथा पारा गैला दा माथो जाला मिनिनानै नै फुरा माइ रोगानानै मानानै लाना हायदो बेयाव जमा दिन्थाखादो आरो लायफिनबावनोसै आरोना जोङो रोगाग्राफ्रा सरि मा लांफैदों नोंसोरलाय फुरा नै माइ साहाय हाखांनानै रोगाखांनानै थांस्रांजोबदोंहाय आगैमोन जल्दि हा फुरा दायो थांगासिनो आरोना माइ साहाय हाखांजोबनानै फुरा मैला मोनजोब्बाय फुरा ज' जाजाय ज' थांफिनगासिनो फुरा फुङावनो फैखानायमोन आरोना फुरा 9ता जाबाय माने बांद्राय फुं नङा आरोना 9तासोआव फैनायमोन ओमफ्राय सिलिखा लाना फैबाय नै सिलिखाखौ आङो मा खालामगोन रुनानैहाय संख्रि होनानै रुनानैहाय फोरानगोन आरोना ओमफ्राय बेखौ गय बायदि ओंखाम जाखांबाथाय जागोन आरोना दायो थांगासिनो आरोना फुरा खोमसि जोबखाबाय फुरा देन्जार माबाखाबायलै माइ हाबाय रोगाबाय एसे जेसे हायो रोगाबाय माने रोगाजोबखाबाय आरोना फुंनिफ्रायनो हानायमोन डबल मोनब्रैल'सोमोन दिनै डबल सय डबल मोना माने आं नुहैजोबाखै आरोना आं मोनब्रै ना माल'सो नुहैदोंमोन ओमफ्राय दायो साहा लोंखांनानै माखांनानै थांगासिनो ओमफ्राय आं माने भिडिअ लानायफोराव माने आब'मोन जमाहै मावदोंलाय रे ओमफ्राय ओंखाम गोरलै जानायनि माने गैफोरा मोना थ' रावबो बिदि नेगेटिभ साननाङा आरोना जास्ट ओरैनो एदावलायनायावसो जोङो बुंनानैहाय मावदों आरोना खामानिखौहाय थ' दायो जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोनखौ आं थेंक इउ स' माच आरोना आंनि भिडिअखौहाय नायनायनि थाखाय बिदिनो जेसे हायो आङो नोंथांमोननो शेयार खालामबाय थागोन मा खालामो आरो गाबोनथ' सुनिबार बाजारनि दिन थ' बिदिब्ला दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरोना बाय बाय